आं दिनै मा खोनानो मोनखो हा आं दिनै मा खोनानो मोनखो आफा आं थांदोंब्लाबो बेफोरबायदि जेबो गाज्रि सोमोन्दो जायाखै आयै बे बुहुमावबो माबायदि मानसि दं गैजायैखौ अनसायनो नागिरो बांसिन नासयोसो नाथाय सानसे समाव नों फैफिनोब्ला आंनि फट'खौ बै इन्जुराव बिबारनि माला आलायनाय नुनो मोनगोन हे आनान गसाइ आंनि न'खरखौ नाहरफिनदो दाokha ला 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 आज हाला सारी सारी सोमखोर मिथिंगा साखि थागोन जोंनि गोथार अनलायनाया गामियाव थांनानै गावबुरानो खिन्थाहै मिथिं लिंनो र' थांगौ बहा थांनो नागिरदों नोंलाय लोगोनाव थांनो आफा लोगोनाव ना बै सिमांमोननाव सिमां फिसा नों मानो बेफोरबायदि जौ लोंलांग्रा जालांखो नोंनि बैसोआ दानो बेफोरबायदियाव आगान होनो थिनाखै आयै आं गोसो जाना लोङाखै आंखौ सोरबासो लोंहोदों आं मिथिगौ नों सोरनि थाखाय जौ लोंदों बै समायनानि थाखाय जौ लोङाखैथ' खोनासं फिसा नों बेफोरबायदि जौ लोंबाय थायोब्ला नोंनि गोसो आरो जोंनि न'खरा सानसे दावखानि महर लागोन नों बेखौ मिथिखा सिमां जों सानैजों गावस्रालायनांसिगोन नङाबा आइ आफाखौ दुखु होनाय जागोन समायना नाथाय नैबे सिमांनि गोसोआ मानोबा गनाया बिमा थांनाय हराव आं ओरैबायदि सिमां नुदोंना माथो सिमां नुनायखौ नोंहालाय सिमां बबाखौ हारसिङै थिनहर नोंसोर रावबो दाथांफा साला सैमा नोंखौ जौ फाग्ला जाथों होननानै टाउनाव लेखा फोरोंनो थिनदों नों दिनैनो दानो बे न'निफ्राय ओंखारलांदो मा बबे जायगायाव ओइ अबाव थांदोंसोलाय हामा नङा फिसा बेफोरबायदि खामानि मावनो रायजोफोर आं बेखौनो खावलायनो सानो आं आंनि फिसाजोखौ बे रान्दिनि न'खराव माब्लाबाबो बिहामजो हरनाय जानाय नङा